खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै बबावहाय दङ ना हान्नै बेयावसो दंफैयो ओरैबायदि जायगायाव बेरायफैदों जों दिनैहाय माने दा बुंसै ओमफ्राय फैयै फैयै मोनसे दुखुनांथावना मोनदों आं हाजार हक जोंफोरो जिब जुनारफोरखौ फिसिनो रोङाब्लाबो अननोथ' गोरों अननोथ' हायो नाथायबा मा सेसानो बेफोरबायदि आदार होफैनो मोनदों एसे जानो हागौ बियो सानथाम सानब्रैसो ओंखाम सानथाम सानब्रैथ' नङा साननै सानथामा जानांगौ मोनजायाखै जानांगौ आरोखि साननैसो बा बे सिङाव गोथां माबाखौ नुवाखै आदार हानानै होखांबाय नै जा जादों मोननैसो होफैदोंमोन ओरैबायदि जादों उखै हाबना दङमोन दां बेसेराफोर ओइ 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 गुदि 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 ओमफ्राय सानथामसो गैयामोनदां बिदिनो जागोन ओमफ्राय नै गांसो हानानै होफैबाय बै गोजौजों हरदो दे बेखिनिखौ जाजोबनो हाब्लाथाय दिनै जाबाय आरोखि बिसोरो ना मा मिथु जा दिनै सलिसिगोन दा मोनजानायाथ' मोनजाबाय बिखौ जासिगोन एभेलेबेल जाबाय सिखा बैयाव दाबा लायब्रबनानै जोङो एसे होफैबाय मानसिफोरा माहायबा बेरायहैदोंदां बाजार साजारफोर माबा माबि लायदोंदां खुब सम्भब नङा होमबा अफिसनि जायफोर मेइन्टेन खालामग्रा माग्राफोर नङा होमबा बेफोरबायदि बिबारालाय गायसावनानै दोनदों नै जेरैबो बिबार आबाद खुबैयोना मायोथाय मिथु बिबारानो बिबार खिन्थु मा होननानै बुङो बेखौ दाहा होथ'सै नांलै मिथु नै बे गोरलै गोरलैया मोजांमोन बेनिया बिदि आरोखि ना अननोबो ओंखारबाय जथेस्थ' ओमफ्राय ओरै सेर सेर मुलि सारदों रानबाय राननाया ओमफ्राय ओरैथ' बिबार दङ नालाय मुलि सारनो हाया ओंखायनो हानानै एसे होनानै होबाय नै जाबायबो एसे मोजांनो बेलासिनि थाखाय दिनै सानसेनि थाखायथ' बिसोरनोथ' थोखा थोनायालाय बेखिनिया नै बेफोरबायदि जे मोजां हानाय मानि जागोन आरोखि बिसोर दा दैसो मोलोंनांगौमोन दै ना दै मोलोंनांगौमोन आरोखि बिसोर देनजारलै गुदि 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 जि मोजांखा बेखौ हगारना दोनबा फिसा बारायगोन खुरग्लोंजोबगोन बे बावहाय बबेजों खारनायनि सुबिदा गैयाना होफैबाय फिसा ब्लक बिदिनो बैयावबो बेरायबाय दाउबो दं माबो दं गासैबो दंजोबो ओमफ्राय नै सेसाखौसो एसे बोरैबा बैसोर सारमनानो मोनदांमोन सफैबायथ' माखासे मोनसे भिडिअ फिसा लानो फैदों जायगा एसे मेइन्टेन खालामनांगौ दङ खालामनायबो जाया माबो जाया बिदि बेरायलाबायबाय एसे दान्दिसे ओरैबो हाबलाबायबाय दा ओंखारनायनि एक्जिट जानायसै ओंखारनायसै मानिबा मोसाग्रा ग्राउन्ड बियो जाहैबाय गोलाव खालामबा दोनथ'बाय बाय बाय